आधार कार्डजों सोमोन्दो थानाय मोनसे गिदिर खौरां। बे समाव मोनसे मिथिनो गोनां खौरां नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड बुब्लिया लाना फैदों। आधारजों सोमोन्दो थानाय मोनसे गिदिर खौरां। आधार कार्डआनो मोनसे कार्ड जेराव गोबां खामानियाव बाहायजायो। जेब्ला गोरोन्थि थायो अब्ला बे कार्डखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जायो। आधार कार्डआ जुदि गोरोन्थि जाना दं अब्ला बे दानावनो फोसाबना लाखा, नङाब्ला उननि समाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। फैगौ 14 सेप्तेम्बरसिम आधार कार्डखौ बेसेन नाङा लासिनो आपडेट खालामनो हागोन। अनलाइननि जोहैसो नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। आधार कार्ड बानायग्रा मिरुआव थांना आधार कार्ड आपडेट खालामब्ला होनो नांगोन रां। आधार कार्ड आपडेटआव सासे सुबुङा 50 रां होनो नांगोन। नोंथांनि थंफ्रा गोरोन्थि जाना दं अब्ला फोसाबफिननाया जोबथा दानानो जादों सेप्तेम्बर दान। नैबे वेबसाइट myAadhar.uidai.gov.in आव थांनानै नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो हागोन। बे फोसावथायखौ UIDAI आ होदों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।